खुलुमका दिने ओ भिडियो खाइमानि कारण के कैसा टॉपिक नती कक सानाय गाबों खा मिया जे तालनि तलाव आटुकुरि स्टार नुकजां माने आबोनो तयै किसा कक सानाय भिडियो शॉट नंनाय के आबोनो तयै गोबांमा बरक न साका मटाया फाइका मटाया साइफो आतै जे तैबो एक्सेट्रा के आबो अंखा काइसा प्लेनेट नि जे साइनिंग रमानि आबो जे स्टार नुकजां माने के बेनास नि के जे ओ स्टार न बुई गोबांमा न साका खरक जागाबो सावो मटाया जायखाबो ते खरक जागा दामो मो स्टेटास कुपलुं एकदम व्हाट्सएप स्टेटास जतनि न व्हाट्सएप स्टेटास कुपलुं को अब जे मटाया चाहियो हाइनो मोहाय गोबांमा जे बुई सालायका फियाबा अब काइसा जे मुननि जे तालनि तलाव के मियाव जे स्टार नुकजां माने आबो के बेनास आ बेनास कय बছरनि अंतर अब वाइसा हायके नुकजाबखो फियाबा अब बुई सामानि के मटाया चाहियो आमते जे मिया जायना हिंगे न लाकी पार्सन अमहाय गोबांमा एक्सेट्रा कक बुई सालायका फियाबा जों नुखाजे आबो न तयै गोबांमा बरक अमहाय साका अमहाय जे सामाने आबरो एकदम ताबुकताम हिंसानाय रमदि 25 बছর पर काइसा अमहायंगो जे तालनि साकाओ के यूरेनास जे प्लेनेट दं माने आबो थांका ताल के खसारंखा के आबो जे बेनास स्टार नुकजां माने मिया आबो के तालनि तलाव के आबो जे साइनिंग रमा बायनो आबो नुकजाखा ने आंखा खायता के जियोग्राफी रगो आति खिनो किसम मा परिमानि हाय के आबो कुनो मताया जायमानि बया कुनो अमहाय गॉड आसायखा ईश्वर आसायखा नै सालाय माने आबो कुनो ईश्वर बया मताय बया आबो जे मिया आसायखिनो लाकी पार्सन नंनाय आमति हाय कुनो अंकया आबो जे काइसा नेचारेल न जे के आबो न तयै जे बुई सालाय माने आबो रगना आसो बुइखे तालसे दुइटा काकापो तालसे दुइटा काइथांका नै मियाओ गोबां बरनि स्टेटास रगबो नुखा हायराय के आमो रगनो चिनि बरक के न किसा के न तामंग न सुदु चिनि बरक या बुइनि बरक ब तामंग न अमो काहामनि लक्षण देना हामिया लक्षण अमो अरो कुनो काहाम हामियानि लक्षण नै कुनो करे अरो ब काइसा नेचारेल नि जे बियो आबो नसे अमो नुकजागो के ताबुक साना नायमा के अमो हायसे आबो न तै गोबां रोल ब खायजाका ट्रोल बोलते वाक बाहाननि रगनो से ताल सनामै आबन तलाव वाक बाहान ते थमसा रजा के आ गो तालनि गो तलाव के फटो रो रुआ स्टार के बुइनि मोखां रो थेपाइरे बाइख्या के गोबां मा ट्रोल बंखा एकदम सेकेंड न अब तालनि जाहे के नुखे न पूरा स्टेटस कुपलुं जतनि न स्टेटस कुपलुं चिन बरो के आते जे मियाओ ट्रेंडिंग चले तंगमानि हिंके आ तालनि मां आ तालनि ट्रेंडिंग के मिया नाइबलिया एकदम स्टेटस कुपलुं जतनि व्हाट्सएप स्टेटस फेसबुक स्टोरी गोबांमा एकदम के अब जे नुकमानि अब काइसा ताम हनाय ओ जे नुकजां माने अब काइसा एकदम आलका व्यू न पियाबा अब कुनो मताया आताया अमो कुनो काहाम हामियानि कुनो लक्षण करै अमो जे नेचारेल अंग अब हायके न फुनुगो के आं अमनो साननानि बागै दिनि आं ओ भिडियो मा खायका हामबाय के खुलुमका जतन तै जे आनि चैनल नाय तंनाय रक आनो सपोर्ट खायदि आनि चैनल नो सब्सक्राइब खाय शेयर खाय रजादि आमसुगनो हामबाय।